खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोख्रों अजद जर जुलुमैसो रायजो राजाफोरखौ एपिबि दोलोआव जयनिं खालामनायनि गोख्रों अजद एपिबि दोलोआव रायजो राजाफोरखौ जर जुलुमैसो जयनिं खालामदों नंगौ थांनाय मैया एबा 27 जुन खालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 23 नं देहिरा बियाबनि सिब्रुबारियाव एपिबि दोलोआ देहिरा ब्लक कमिटिखौ दाफुंनानै लादोंमोन बे कमिटि दाफुंनायाव सिब्रुबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन आरो बे मिटिंनि गेजेरजोंनो सिब्रुबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा एपिबि दोलोआव जयनिं जानायखौबो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों नाथाय गुबै जाथाया बेसोदि बे मिटिंआव फैनानै जयनिं जानाय खायसे रायजो राजाफोरा गावनि गोसो बायदियै एपिबि दोलोआव जयनिं जादोंना सोरनिबा जर जुलुमाव जयनिं जादोंमोन बे जथुमाव बाहागो लानानै जयनिं खालामनाय रायजो राजाफोरखौ एपिबि दोलोआव जर जुलुमैसो जयनिं खालामदों होननाय बाथ्राया दिनै खौरां बिजोंनि जोहै सोराङाव फैदों बे जथुमायाव बाहागो लानानै जयनिं खालामजानाय रायजो राजा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला एपिबि दोलोआ जोंखौ नारा नाथायसो फालि गानहोनानै जयनिं खालामहोदोंमोन लोगोसे बिथांमोना फोरमायबावदों दि जों इउपिपिएल दोलोआव खामोन आरो फैबाय थानाय समावबो इउपिपिएल दोलोआवनो थानानै खामानि मावलांगोन होननानै खौरां बिजोंनि जोहै रोखा फोरमायथिदों खोथाया ओरैबायदि गिबियावनो जोङो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम साबायखर जासिहरग्रोबाय दा जोंनि सिब्रुबारियाव 23 नं दिहिरा समस्तिनि सिङाव थानाय सिब्रुबारि ओनसोलाव बा सिब्रुबारि जायगायाव मैया गोदान पार्टी एपिपिनि फैनानै बेवहाय दिहिरा ब्लक दादों होननानै जों मिथिदों दा बिसिनि बे गोदान ब्लक दानायाव जों माखासे माने ओरैनो गामि बिथोराव थानानै साधारन मानसिफोरखौ लेंहर ओरैनो ब्रा लेंहरनानै जोङो बेवहाय नाम सोसनना होनानै फालि गानहोनाय बेफोरबायदिखौ जों नुदों आरो बिदि हिसाबै जों खोनानानै सिब्रुबारि हिसाबै जोंनि इउपिपिएल सापर्ट गोजा बिदि हिसाबै जों खबर लादों खबर लानायाव बिथांमोना बुंदों माने ब्रा लेंहरनानै रायजोनि मिटिं दं होननानै थगायना लेंहरनानै बेवहाय किसुमाननि नामखौ सोना होदों आरो किसुमानखौ फालि गानहोदों बिदि होननानै जों खोनानो मोन्दों आरो एसेयाव आं बुंगोन बेवहाय जायफोरा नाम सोसनजादों बिसोरथ' जोंनि इउपिपिएल सापर्टखा आरो बिसोरो पार्टिया मा बुस्थु राजनितिकआ मा बुस्थु बिसोरो सिनाया ओरै गामियाव थानानै आबाद मावनानै जाग्रा मानसि साधारन मानसि आरो बेयाव सानैसो दङ लिग लाग्रा मेन बिबानाव थाग्रा जों खोनानो मोन्दों आरो जायफ्रा मेन बिबानाव नाम होजादों बिसोरथ' बिपिएफनि मानसिसो मैया दाख्लैनिफ्रायनो थांनाय समनिफ्रायनो बिसोरो बिपिएफनि खामानि मावगासिनो आरो बिपिएफ पार्टि हिसाबै बिसोरखौ जायगायाव गासिबो सिनायो बिपिएफनि होननानै बिथांमोनखौ डाबल गेम ना मा बेसेबां बिनि खोथासै ना बिथांमोना पार्सनेलि लाबनि थाखायसो खालामदों ना रायजोनि थाखाय खालामदों बिथांमोनखौ सिनायजोबो बयबो दा बिथांमोना बिपिएफआव नाम दं होननानै जों मिथिगौ आरो दंखायोबो बिपिएफनि खामानि मावबाय थाखायो दा बिदि हिसाबै जों बेखौसो खावलायनो नागिरदों बे एपिपि पार्टिया जोंनि बै सिब्रुबारियाव फैनानै एथ' गिदिर दिहिरा समस्तिनि गेजेराव माने मोनसेबो जायगा मोनासै ब्लक दानो खिन्थु बै एकदम साथार ओनसोलाव जिथु माने भुटान बर्डार बेवहाय गामि ओनसोलनि किसुमान साधारन मानसिफोरखौ लानानै ब्लक दागोन बेयो बेसेबां जाफुंसारगोन बेखौ जों बेयावनो हमना मोनो आरो जिथु माने मेन बिबानाव थाग्राफोराबो माने गुबुन साइडनि मानसि जोबखासो बिपिएफ साइडनि दा बेखौ जों हमना मोनो जों बेखौ आरो दिनैनि बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों बे एपिपि हान्जाखौ बे एपिपि हान्जाया जोंनि बे हारिखौ धंस' खालामनो थाखायसो बिथांमोना जोनोम जादों हारिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना जोनोम जायाखै जायनि थाखाय हारिखौ मोनथाम मोनब्रै हान्जायाव गावस्रा होनानै थेर बेथेर खालामनानै हारिखौ गादबना थाजाथों होननानै मोनसे उद्देश्यसो होननानै जों सानो जायनि थाखाय जों बै समाव गावनि गोलोमदै हुगारनानै गावनि गोबां खस्थ' खालामनानै जि बिलोआव जोङो जाबोरखौ बोदोंमोन बै बिलोनि माखासे नाखौ बिथांमोना गुबुनखौसो जाहोनो थांगासिनो जों बेबायदि नुयो आरो बेयाव जोंहा सिब्रुबारि जेनेरेल मार्केटआव ओरैबायदि मोनसे पार्टि फैदो आरो पार्टि फैनानै थारमाने जोंनियाव पार्टि मा होनोलाय इपिएलनि थारमाने कमिटि दानानै गालांदों आरो गोदान पार्टि खिन्थु बेयाव फैनानै रायलायबाय आलासना जाबाय ओमफ्राय बुंबाय जोंनि सिब्रुबारिनिखौ सानैसो मानसिखौ बुंदो आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिखौ माबा होनांगोन नाम थिसननांगोन होनना बुंदो आरो ओमफ्राय आं बुंदो आङो आरो इउपिपिएलआव दंखायो नालाय ओमफ्राय जों जानो हाया बेयाव जोङो बिबान लानो हाया मोननै पार्टियाव जों थानो हाया नालाय ओमफ्राय हायोब्ला जों गामिनिखौ साफा सानैखौ हो खिन्थु थानो हानाय नङा आं होनना बुंदो आरो ओमफ्राय आंनि लोगो दं जा सोमखोर बिथांखौबो होदों बिसोरो बेबो जोंहा इउपिपिएलआव दंखायो बेखौबो होनो नाङा होनना बुंदों मिथियामोन आरो जायखिया मिथिं होननानै लिंबाय नालाय जों आफादगिरि नेहाथारि नालाय गामिनिफ्राय हांख्रायनायखाय जों फैबाय आरो बेयाव थगायनानै जोंखौ माबा खालामदो आरो बेयाव फालि गानहोदों खिन्थु किसुमानखौसो गानहोदो आरो आं गानाखै आरो जोंनि बा जों गामिनिबो सानैसो दं ओमफ्राय दैमुगुरिनिबो सानै साथामसो दं ओरैनो 8 जन 10 जनसो जि फालि थारमाने गानहोदों आरो
थगायनानै गानहोदों बेखिनियानो दा ओमफ्राय जों बुंदों जोंहा भट होनाय समाव जों इउपिपिएलआवनो जों भट थागोन जों बेलेग पार्टियाव होनो हायानो जों सिब्रुबारियाव जा भट डेभेलप जागासिनो दं जोंहा सरकारनिफ्राय आसनि फैगासिनो दं जों दा गयनि गायनाय न'नि गायनाय बायदिसिना जोंहा डेभेलप जागासिनो दं जोंनि सिब्रुबारियाव जों बेफोरबायदि मोन्थाय मोननानै जों माने बेलेग पार्टियाव थाङो आरो हानि पाट्टा मोनबाय जोंहा होननानै जाबोगासिनो दं होननानै लासै लासै आरो नै लामाबो जानो हमदों अरनदै मोनदों मदिनि आरो 2000 मोनदों जायाना जोंहा जोंनि सिब्रुआव बुहुत खामानि जादों खिन्थु बेलेग जायगायाव जागोन ना जायाखै जों बेखौ मिथिया आरो आं बिदि बुंदों आरो जोंनि एरियानिखौ आरो किसुमानखौबो बुंबाय दं आं गामि गामि जोंनियाव बुहुत मोन्थाय मोनबायलै सिगांनिफ्राय बुहुत सुबिदा मोनगासिनो दं आरो मोनबाय थागोन होनना बुंदों मोनदोंबो जोंनि सिब्रुआव दा न'खर न'खर सोरबा मोसौ गलिनि मोनबाय न'खरसेयाव सेक्सननि आरो सोरबा गय गायनायनि अनेकथा बोरमानि बिदि मोनगासिनो दं ओमफ्राय जोङो इउपिएलनिफ्राय जों बेलेग पार्टियाव थांनो हाथ'वा होननानै जों गयनासो बै माखासेबो गानहोनाय जादों दा पार्टिया बेखिनिसो